हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जे बर'नि गेजेराव रुंसारि जानानै थांनाय जोंनि बर'नि गेदेमा दैदेनगिरिफोरनि जे बुंलांनाय बेसेन गोसा राव बा बोसोनफोर बेखौ आङो दिनैनि भिडिअ लानानै फैनाय जादों। नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै बिथांमोननि बुंलांनाय जे बोसोनफोर बेखौ बुजिनानै लागोन आरो खामानियाव बाहायगोन होननानै आङो बयबो बर' सुबुंफोरखौनो आसा खालामनाय थाबाय। अब्ला लोगोफोर आङो जागायलांदिनि। 1 नाम्बाराव दङ गुरुदेव कालिचरण ब्रह्म, बिथांखौ बर'फोरनि गेजेराव मेस गान्धी होननानैबो मोनथिनो मोननाय जायो। अब्ला नायदो लोगोफोर, बिथां गेदेमाया जोंखौ मा बोसोन होलाङामोन। बर'फोर, नोंसोर सिखाव दाखायत गुन्दागिरि दामाव, सोरबा आबादारि, सोरबा साख्रि, सोरबा फालांगि मावदो, दानाय लुनाय सोलोंदो आरो लेखा गोरों जादो। गेदेमा गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गासै बर' माहारिनि सुबुंफोरखौनो गाज्रि आखुखौ गारनानै मोजां आखुफोरजों जोंखौ ओरैनो थायालासिनो गासैबो जेखौ जोङो रोंगौ बा जेखौ जोङो मावनो हायो बेफोराव जोंखौ नांथाबनानै थानो थाखाय बा खामानिफोरखौ मावलांनो थाखाय बिथां गेदेमाया जोंखौ बोसोन होलांदों। दानिया फैबावदो नैथियाव। बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथां गेदेमाया मा बुङामोन नायदो। जों जाय रावखौ रायज्लायो बेनो जोंनि राव। बे रावा जोंनि थाखाय जोबोद गोदै आरो जोङो बिनि थाखाय जोबोद गोग्गाखाङो। नाथाय बियो गुबुननि मुंसेबो रावफोरखौ सिगिया आरो गोग्लैसोहोआ। गुबुन रावफोर बायदि बियो थांनानै थानो लुबैयो। गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदों, जोङो जे रावखौ रायज्लायो बे रावा जोबोर गोदै रैसुमै खोनासंबाय थाथावथाव। नाथाय जोंनि बे रावा गुबुन हारिनि रावफोरखौ माब्लाबाबो सिगिया आरो गादबनानैबो दोननो साना। नाथाय मा, जोंनि बे रावा अरायसम बुहुमाव गोजोरै थांनानै थानो लुबैयो होननानै बिथां गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों। दानिया फैदो थामथियाव। गेदेमा जोहोलाव सोमब्ला बसुमतारी, बिथांखौ बर'फोरनि गेजेराव जोहोलाव होननानैबो मिन्थिनो मोननाय जायो। अब्ला नायदो लोगोफोर, बिथां गेदेमाया मा बुंलाङामोन। मुलुगनि गुबुन गुबुन हादरफोराव जांख्रिथाया देरहासार जानो हानायनि आन्दोआव दङ जांख्रिथायनि दैथिंनाय दैदेनगिरिफोरनि आदब खायदा। बबेबा मोनसे जांख्रिथाया थिग सानस्रिनि गेजेरजों थिग समाव जायोब्लाबो दैदेनगिरिनि जांख्रिथायाव बाहायनाय आदब खायदाया खाब जायैयाव जांख्रिथाया देरहासार जायाबो जानो हागौ। गेदेमा सोमब्ला बसुमतारी बिथाङा बुंलांदों जे गुबुन गुबुन हादरफोराव जांख्रिथायनि गेजेरजों देरहासार जानो हानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे जांख्रिथायखौ दैदेननाय दैदेनगिरिफोरा खौसेयै खामानि मावनायनि गेजेरजों आरो माखासे आदब खायदा जेबायदि बाहायनांगौ बेखौ बाहायनायनि गेजेरजोंनो देरहासारनायनि फिथाइखौ लाबोनो हायो होननानै बुंलांदों। आरो माब्लाबा समाव जेननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जांख्रिथायखौ दैदेननाय दैदेनगिरिफोरा गावसोरनि गेजेराव गोरोबलायनानै खामानि मावलायनो रोङैयाव बा जेबायदि आदब खायदा बाहायनानै खामानिफोरखौ मावनांगौमोन बेफोरखौ बाहायनो रोङैयाव आरो समजों खाब जाहोनो रोङैयाव जे देरहानायनि फिथाइ मोननांगौमोन बियो जानानै फैया होननानै बिथां गेदेमाया बुंलांदों। अब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो जोबथारनायाव बिथां गेदेमामोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाबाय थानो मोनथों होननानै इसोरनि खाथियाव आङो आरज गाबनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।